बेयाव कापलनि थाखाय सीट बानायना दोनदोंमोन नाथाय कापल दा एन्ट्रि नो एलाउ Why are you running? salah Ready saja lagi. Ready saja. illegal immigrants coming to Assam. Guys, welcome back to another vlog. This is your Hers. Okay, Hers. So नोंथांमोनखौ फिन मोनसे बरायफिननो थाखाय आंनि बे चेनेलाव स' दिनै इउनिभारसिटियाव क्लास गैया एग्जाम सोलिगासिनो थार्ड सेमनि ओमफ्राय बिसोरनि एग्जामाव पस्टपन जाबाय बिकज अफ प्रटेस्ट सोलिगासिनोमोन बे 6 शेड्युल ट्राइबेल एसटि बिनि माबानि थाखाय स' एग्जामखौ पस्टपन खालामबाय स' बे दिनै आं सिमिट्रिनि सिङाव थानाय पार्कआव फैदोंमोन आरो ना मोजां बहुत मोजां ओमफ्राय आंनि लोगो सासे फैदोंमोन ओमफ्राय जों पेपार लांनो फैदोंमोन आंनि प्रिन्ट आउटबो दिहुनदोंमोन प्रेक्टिकेलनि थाखाय दिहुनबाय साहा लोंबाय ओमफ्राय सिमिट्रियाव एसे हाबलांसिनानै फैबाय आरो ना ओमफ्राय सिमिट्रियाव नै बेसर बेनिफ्राय बैसिम आरो बेनिफ्राय बैसिम बेसर दं ओमफ्राय बे पार्कमोन बे पार्कखौ दायो माबा खालामना दोनथ'यो बन्द' खालामना दोनथ'यो मानोना बेयाव बिदि जनाय सिट जागा दंमोन ओमफ्राय बेयाव कापल्सफोरा फैनानै बुरजा ज' जाना थायोमोन आरो ना लेथ्रा नुयोना बिदिबा ओमफ्राय बेयाव एसे फुख्रि दं माबानि पाकानि फुख्रि दं ओमफ्राय नै दिस इज हिमसिकर नार्जारी डिपार्टमेंट ऑफ मैथ्स hello introduce yourself I don't want. What I do you don't want to want? introduce myself. What is your name? What is your name? My name is Himsikor Narzari. Where are you from? I am from Baksa, Burma. Burma. Yes. मारै नांदों बेयाव फैनानै मोजाङैनो नांदों समायना मायाव दं जों दा मायाव दं जों दा क'क्राझार सिमेट्रियाव दं मा खालामफैदों जों एसे बेरायनो फैदों गेट बन्द'मोन ना औ गेट बन्द'मोन ओमफ्राय जों जाम खालामना फैबाय जाम खालामना बारना फैदों स' गाइस बेनो सिमिट्रिनि सिङाव बेसर दं बेयाव कापलनि थाखाय सीट बानायना दोनदोंमोन नाथाय कापल दा एन्ट्रि नो एलाउ गेटफोरखौ गासैबो बन्द' खालामजोबना दोनो जोंबो गेट बन्द'बाबो जों जाम खालामना फैबाय जों बोरै थांफिनसै दा बेयो बे सिङाव फेमिलि रेस्टुरेन्ट होनोमोन फेमिलि रेस्टुरेन्ट बेयो बेनि सिङाव आरोना सिमिट्रियानो बेबो सिमिट्रिया बैयाव दं बरिया जायगाया एसे पिस एन्ड रिलेक्स एसे साजायबावनो दंबावो बहुतखिनि स्पेस दङ ओरैनो आं होनखादोंना ब्लगखौ एसे रेगुलार खालामनो ट्राइ खालामगोन होननानै बिदिनो लाबोबाय थागोन ब्लग गोदान ब्लग नोंथांमोना क'क्राझारनिफ्राय आङो नोंथांमोना एसे हेल्प खालाम सापर्ट खालाम ना मा होनो नोंबो होनो बाक्सानिफ्राय सापर्ट खालामोनब्रा बाक्सानिफ्राय सापर्ट खालामदों औ उदालगुरिनिथ' दंखायोनो क'क्राझारनिबो दा खालाम बाक्सानिबो खालाम तामुलपुरनिफ्राय खालाम तामुलनिफ्राय नायलांबाय गाइस बरिया सान्दुं बिराद गोसा ओइथिं मानसि दंसैलै गोमो बेसरा एसे गोजौ जावबा आरो मोजां नुबावगोन दा एसे जाहांदोंसोना फिसा गोरलै जोङो बहुतखिनि फट' भिडिअस लाबाय
दा जों थांनोसै बेनो जाबाय सिमेट्रिनि उनथिंनि गेट सिमेट्रिनि मेन गेटखौ आं देखायगासिनो दा ना बया फट' लाबायना जोङो बया फट' लाबाय बया फट' लाबायलै जोङो जायगायालाय बरियामोन गुवार गुवार डिजाइन खालामनाया मोजां बेयाव हाखौ एवफिनदो फुल गायगोन बेयाव बिबार गायगोन बेयाव पुल दङ माबा ना दङ बे सिङाव बेफोर मा ट्रि होनोमोनलाय बेफोरखौ मोजां नुयो लाइन लाइन खालामना दोनबाय ओरै बैयाव माबा दं जाय मुंख्लं जालांबाय जाय बिसोरनि खाम्फा बना दोनदो बिसोरनि मुं लिरनानै आं देखायगासिनो र' बेखौनो माइटार्स होनो नामा सिमेट्रि येस ओमफ्राय साइड बड'फानि स्टेचु दं बहुत गुवार बुस्थुआ गोदान माबा बिफां गायदों बिफां माने प्लान्टस बिबार गायदों माबानि गेन्दि मालती ना मा होनो बिथिंबो दङ बिथिंबो दङ बया गुवार जायगाया बया गुवार ने बया गुवारलै जायगाया ने बे बिबारखौ गायदों बेलाय लाइक मैटर कुला बसुमतारी राजपुर सनापुर गहपुर सनितपुरनि थिं मैटर खन्थाइ बर' रंजालिपुर सनापुर गहपुर सनितपुर बेलाय बिथिं बाक्सानि कबिन बर' ओमफ्राय बिथिं उदालगुरि कालाराम बर' उदालगुरि गासिबो दंजोबो आरोना उदालगुरि बाक्सा चिरां क'क्राझार गासैनिबो दिस इज अफ प्राउड ना दिस इज प्राउड ना अर वाट बेनो आरो गाइस थांसै बेनिफ्राय बेयो गेदेर मोनसे पुल नोंथांमोना बेवहाय बेयावबो ना मोनो ना नुनो हागोन ना नायनो हागोन गाइस सरि नायनो हागोन ना नायबै दैया मबाइला थांबा सिरियासलि गैला आङो हमेस बड'लेण्ड माइटार्स सिमेट्रि देबरगाव बेबो मोनसे फिसा पल बिथिं दं बगेनभिलिया बिथिं वाइट बगेनभिलिया बेखौ मा होनो बेखौ मिथिया बेयो जोंहानावबो दं साइज नुयो मंदिर बेयो मोनसे बेबो पार्क बेयाव झुला झुलि माबा माबि दंसोगारो बेनो जाबाय सिमेट्रिनि मेन गेट बेहाय आं फट' लानोसै नोंथांमोनखौ देखायनोसै नोंथांमोना फैफेराखैबा फैनो हागोन आं क'क्राझाराव फैना आंनि एक्सेन्सआ सोलायजोब्बाय गेट बन्द गेटआ बन्द बेखौ दा जोङो बैथिं बारनांसिगोन दे नों बारदो सिंथिं थांना साथिं थांनो बेखौ खालामनो जायाला बेफोरबायदि साजियालै बेफोरबायदि साजियाना illegal immigrants coming to Assam. This is Bordland Migrant Cemetery main gate entrance gate. So guys दिनैनि ब्लगा बेयावनो दोनथ'बाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम शेयार खालाम आरो कमेन्ट खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव गाइस मिथिबाय बाय बाय नेक्स्ट टाइम लोगो मोनलायसिगोन नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन गाइस Run thon thon. ओ ला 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 ए माबा जायाखैलै गेटआ हे तो गाइस बे सिमेट्रिनि मोनसे ब्रिज ओमफ्राय सिमेट्रिनिफ्राय बे राइट साइड फैनानै बे हाइवेनि क'क्राझार टु कारिगाव थांनाय लामायाव मेन रडनि बेथिंगालै थांनांगौ बेनो जोंनि पिजि बेयो बे जोंनि पिजि बे नुहुरनाया बेयो